नैबे होनदों हिन्जावसाफोरनि सानैबो जुजिलायगासिनो दङ बोनानै लांनो हायोबानो दानिया जाहैदों नारनाय सोर बांसिन बोलो होनानै नारनानै बायराव दैखांनो हायो बोलो दानिया बफंनाय नायदो रायजो राजाफोर जोंनि बे बर'नि खमलायनायाव बेसेबां बोलो नांगौ स्किल नांगौ टेक्निक नांगौ बे गासिबो फिटनेस नांगौ दा बे गासिबो स्किल्सफ्रा थायोबासो खमलायनायखौ गेलेनो हायो नैबे 5 पइन्ट मोनबाय दानिया मेथायनाय आगरा खुग्लुबगोन आरो माथाया मेथाइ होनो नाजागोन मेथाइ होनो नाजागासिनो दङ नायदिनि मेथाइ हायो हाया फोनांनो हाबाय बिखुंखौ पइन्ट्सखौ मोनबाय दानिया माथा खुग्लुब आगर मेथाइगोन नाजागासिनो दं बोरै टेक्निक बाहायनांगौ ओरैबारै नायदो रायजो राजानोमोन बे हाया हनै सेस्था खालामगासिनो दं दैखांनो गायफेराबो हायाखै बिखुंखौ फोनांथारनांगौ फोनांनो हाबासो पइन्ट्सखौ मोनगोन पइन्ट्सखौ मोननाय मेथाइ फिनदो जि हक दानिया नखर सेनाय जोबोद बोलो नांगौ रायजो राजानोमोन नायदो सानैनि गेजेराव जुजिलायगासिनो दङ बोलो होदों आगरजों माथाजों सानैनि गेजेराव सोर बांसिन पइन्ट्सखौ स्कर खालामनो हायो नायदो आथिङाव हमनानै नाख्लाय हरदों एखमबा बोदों बे सार्कोलनि बायरायावल' थिनहरनांगौ आरो जाय बांसिन गोबाव सार्कोलाव जिरायनो हायो बेनो विनार जायो दा रेफारिनि डिसिजन सानैनि गेजेराव सोर माथा देरहासारनाय दानिया उन्दैफोरनि